दैमायाव ना सारनाय बोदाननाय जेबो नङा। आं माबायदि बेरा होनो नागिरदो कालार फोनलायनानै गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं दिनैसो न'आव, बेनिफ्राय दुर्गा फुजाया मोनफैथारनोसै, बेनिफ्राय दिनै न'आव आं जा थागोन फुंनिफ्राय जा हायो। बेराफोरा गाज्रि जाजोब्बाय, गामि बेरा होआब्लाबो गाज्रि नुयो, गामि नालाय, टाउनबा मालाय वाल थागौमोन, दा गामियाव वाल होनाबो लाब गैया बेफोरबायदि। दा आं दिनै जा सानसेयाव थागोन बेयावनो आङो ओरैबायदि खामानि मावनांगोन, बेनिफ्राय गाबोन बबाव थांगोन जेबो आटा पाटा गैया। बङाइगाव मोनहैफिननो हागौ, क'क्राझार मोनहैनो हागौ। दिनै सान आरो हरसे आरो गाबोन फुंसे माने बेयाव आङो एसे आलादा रोखोमनि बेरा होगोन। नोंथांमोननि सेराव आं माबायदि बेरा होयो आं बेखौ देखायगोन। बेनिफ्राय बेजोंथ' आं नर्मेलखौनो होफिनगोन। बेनिफ्राय गय दंफाङावबो लाइट फाननांगौ दुर्गा फुजानि, ओमफ्राय बेफोरावबो कालार फोननांगौ। आं नोंसोरनो देखायगोन दिनै सानसे हरसेयाव मा मावनो हायो। दा जों गामि नालाय खारथिंबाय थाब्लाबो मा जानो, ओरैनो थास्लायस्लाय जा दसे सम हायो न'आव थानानैनो मावनोसै। ओरैनो बबावबा जिरायहैनानै गामियाव सेंग्राफोरजों जिरायहैनानै मा जानो, जिरायस्लायस्लाय मा न'नि खामानिखौनो एसे मावोब्ला एसे साफ साफाय जागोन। उफाय गैया लोगोफोर, गाबोन बबाव खारगोन बेनिबो जेबो आटा पाटा गैया होनखाबाय आं। दा औवा दाननोसै, मावनोसै, हाजिराबो मोना। सानै आंनि लोगो मोनबोदों आं सानै ताना माना, बिसोरबो बेस्थ'मोन, थेवब्लाबो लाना फैदो सानसे हरसे मावगोन होननानै। दा आं देखायगासिनो। गया थाइबा एसे फैसा मोनसिगोनलै बारा गैया एसेल', थेवब्लाबो एसे बोसोराव 50,000सो मोनबानो जागोन। फै रिथि आयै सोंलाय, हेबसु ब्लेड लायबाबो जागोनलै। बिराद निम्बु जायो जानाव, बेयाव फाथैजों निम्बु होजोबबा, फाथै होनांगोन, बेनिफ्राय निम्बु। आयै उपाय गैया भाई, हाजिराबो मोना, मावाब्ला बोरै जागोन। गया एसे जाजोबदोंलै, बायनानै गायदोंमोन, मोनसेबो मोजां नङा। बेनिफ्राय न'आवसो जावायफिनजोबनांबाय। नै गुवार थागोन ना, बिथिं मोजां जादों सानजाथिंनिया, बिथिं थायगोन, थायबाय इयो। अमा फार्म खुलिना होदों ना हेलौ, अमा फार्म बानायना होदों इयाव। गोदोनो औवा दाननायनि एक्सपिरियेन्स दंखायोलै, दैमायाव ना सारनाय औवा दाननाय जेबो नङा। या नांखाबाय बिजौआव। मोनसेया फैनाय नंला, फैना जाखो खातथा जाबायना। फंबाय मा उनलायनाय जाखो, बावथारला नामा? गैयालै आदा, गैया थैबायलै। ओइ बेरा होनो नागिरनाया जोंनिया माने खर'दाबो माराम जानायसो, फंबाया नै उनग्रोलायनांबाय। दिनै सानसेयावनो जाथारनांगौ फंबाय, हर सान, हर आरो सानसेयाव फोजोबथारनांगौ। दे होमबा उनदोलाय फंबाय, आं लायनि। नै आरो सासे फंबाया बारलागासिनो बारलागासिनोथ' ला, नै फोजोबथारनांगौ दिनै। गयाबो जा दिस्टार्ब, उफाय गैया भाई, मावाबाबो जाया, लेथ्राथार नुयो। र' आं करद गोदान लायनो हरनि, जानाय नङा नङाबा। गोदान करद मोनफैबाय नै, बोरायजो जाथारला। नै माबाया फाथिना दा हरावसो मोनगोन बे बोरायजो, जासिगोन नै फुंनिफ्राय 8था, 8:30निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन, दिनै फोजोबथारनांगौ। जल्दि जल्दि मोनफैबाय, नायनि गोलोमजोब्बाय नायलाय बोरै गोलोमदो बेजो हाना मोखां तोखां। हे बौगोन हे
खाथियाव लांलाय हे गोदान खर' दाम बोरैलै गोब्रा जादो गोदो उन्दैयाव हानाय माबा दंखायो र' गोब्रा जादो देनजार गोब्रा जादोलै गोलोमजोब्बाय भाइ दिनै सानसे थानायाव मावथारनांगौलै सेंग्राफोर हे हा बे लाइन दंना गैया खर'दा खोनाया लाइन दंना गैया देनजारथार खर' दा गोदान थाखा गोब्रा जादो हायाखै बानायनांगोन थ' फुंनि जाग्रोनि स्लिप जाथ'वाखै गोब्रा जादो हे भगबान बोरायदो खिन्थु हाबायनि बेसेबां हासंखो नायलाय बोरायजोनो बोलोजो ना होदो बोलोजो थ' फुंनि दुर्गा फुजानि अन्थाइखौबो एसे देलायहोनि माबायदि जायो बेनिफ्राय बेखौथ' कालार फोनजोब्बाय आं देखायगासिनो नोंसोरनो लासै लासै माबायदि जायो मोजां नुयोना नुवा दिनै सानसे न'आव थानायावनो हर सान मावनाय जागोन दिनै अन्थ'बो नांगोन दे गाजाल गोजा ना बाराद्राय जाबाय दंगल दानस'दो मोजांथार जादोंमोन दानस'थारा बोरै जाबा बयनि थागोन बाराद्राय जंगल जादों ना बारनायानो एनि टाइम बारबाय थानायखाय दामनो मोजां र' माबा दानदो